गिबियावनो JSP Advice 360 चेनेलनि नायगिरि आरो फोलेरनिसिम आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग लानानै फैदों। बे ब्लगाव आं स्पेशली कपिराइट क्लेम एबा स्ट्राइकनि सायाव सावरायनो नाजानाय जागोन। जों गोबां इउटुबारानो गोदान समाव गोबां प्रब्लेमजों फेस जायो। माखासे मिउजिकफोरखौ बाहायनानै गावनि बेकग्राउन्डफ्राव होयो आरो माखासे खामानि दामानि मावनायफ्राव माखासे मिउजिक नांगौ जायो, साउन्ड नांगौ जायो। बेफोरखौ मालाबा कपिराइट गैयै माखासे साउन्ड बा मिउजिकफोरखौ होयोब्लाबो नाथाय मालाबा कपिराइट स्ट्राइक जायो बा कपिराइट क्लेम फैयो। दा बेफोरनो जोंनि इउटुबारफोरखौ मालाबा खामानि मावनायाव गोबां बेले बेजे खालामो। बांसिनानो गोदान इउटुबार जानाय समाव इउटुबाव माबोरै साउन्डखौ बाहायनाय जायो आरो बे साउन्डफोरखौ बाहायनायाव बा मेथाइफोरखौ बाहायनायाव अडिअ' भिडिअ बा माखासे सावगारिफोरखौ लाबोनायाव माबोरै कपिराइट क्लेम जायो बेफोरखौ गोबाङानो मिथिया। बेबायदिनो आंबो JSP Advice 365 चेनेलखौ जेब्ला आङो खुलिदोंमोन अब्ला आंहा इउटुबनि माखासे बेसिक नलेजफ्रा गैयामोन। थेवब्लाबो आङो इउटुबखौ मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै समाजनि माखासे गाज्रि जाथाय एबा समाजाव जानाय माखासे बेले बेजेफोरखौ आङो बे प्लेटफर्मनि जोहै फोरमायनो थाखाय आरो बर'नि माखासे गांनाय उखैनाय पलिटिकेल इस्यु, नन पलिटिकेल इस्यु, माखासे ससियेल एक्टिभिटिसफोरखौ लानानै आं बेबायदिनो JSP Advice 365 चेनेलाव आं गोबां कन्टेन्ट क्रिएट खालामनानै नोंथांमोननिसिम आं दैथायबाय दङ आरो दिनैसिम दैथायबाय थागोन आरो जेब्लासिम जिउ रेखाया थागोन अब्लासिम बेफोरबायदि कन्टेन्टनि सायाव बेस खालामनानैनो समाजनि थाखाय, हारिनि थाखाय आरो माखासे ससियेल प्रब्लेमफोरखौ सावरायनायनि जोहै रायजो राजाफोरनो फोरमायलांबाय थानो नाजागोन। दा आं कन्टेन्टखौ जागायनो नाजानोसै। दा कपिराइट क्लेमआ माबोरै फैयो? बे कपिराइट क्लेम फैयोब्ला नोंथाङा नोंथांनि चेनेलाव मा खालामनो गोनां जायो? दा बेफोरनि सायाव आङो नोंथांमोननो इन ए नाटसेल सुंद'यै फोरमायनो नाजानाय जादों। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामा। आङो कपिराइट क्लेम आरो कपिराइट स्ट्राइकनि सायाव बेस खालामनानै सुंद'यै नोंथांमोननो इम्परटेन्स खोथाफोरखौल' सावरायगोन। जाय खोथाफोरनि जोहै आथिखालाव जाखांफुनाय जायफोर इउटुबार दङ आरो जायफ्रा बेफोरबादि प्रब्लेमजों फेस जायो बिथांमोना जाहाथे बेफोरबादि प्रब्लेमनिफ्राय रैखाथि मोनो बेखौ नोजोर बोनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ लाबोनाय जादों। दा कपिराइट क्लेम फैयोब्ला नोंथाङा बे भिडिअनिफ्राय आर्निं खालामनाय रांखौ मोननाय नङा। नोंथाङा जायनि मेथाइ एबा बेकग्राउन्ड साउन्ड लादों बियो मोनगोन। चेनेलआ जेबो गोहोम खोख्लैनाय नङा। थेवबो नोंथाङा खस्थ' खालामनाय रां गारनानै भिडिअ बानायनाय बेनि फिथाइखौ माब्लाबाबो मोनजानाय नङा। बेनि भिडिअआव मिउजिक एबा साउन्ड होनाय एबा कपिराइट गैयैखौसो बेनिखायनो भिडिअ मिउजिक एबा साउन्डफोरखौ जायफोरा कपिराइट गैया बेफोरखौसो होनो नांगौ। माब्लाबा कपिराइट गैयै मिउजिकआवबो क्लेम फैयो। बेनिखायनो नोंथाङा इउटुब अडिअ' लाइब्रेरिनि माखासे साउन्डफोर बाहायनायानो बयनिख्रुइ बिन्दास खामानि। बेवहाय जेबो अजद थाया। बयबो बे इउटुब अडिअ' एबा साउन्डफोरखौ बाहायनो हायो। बेनिखायनो जायफ्रा इउटुब चेनेलाव खामानि मावदों आरो माखासे ओरैबायदि साउन्डफोराव बा मिउजिकफोरखौ अडिअ'फोरखौ कपिराइट गैया होननानै इउटुब चेनेलफ्राव होनाय जायो, बेफोरनिफ्राय डाउनलड खालामनानै खायसे इउटुबारफ्रा बेफोर साउन्डफोरखौ होनाय जायो। नाथाय दुखुनांथाव खोथा, जायफोरखौ न' कपिराइट होननानै बुंदों बेफोरखौ होनायनि उनावबो गोबां इउटुबारफ्रानो गाव गावनि भिडिअखौ डिलिट खालामनो गोनां जादों आरो खायसेया बेफोर मिउजिकखौ मिउट खालामनानै बन्द खालामनानै गोदान मिउजिक सोनानै फिन भिडिअखौ आपल'ड खालामफिननो गोनां जादों। जाउनाव गोबां थाखा फैसा खरसा जानो गोनां जायो। दा बेफोरबायदि प्रब्लेम जाहाथे फैया बेखौ नोंथाङा गोसोआव लाखिनायनि गोनां, जाहाथे नोंथांनि बानायनाय भिडिअफ्राव जाहाथे कपिराइट क्लेम फैया। मानोना मोनसे भिडिअ बानायनाय लोगो लोगो सासे इउटुबारा
बा सासे ब्लगारा बे इउटुबाव कन्टेन्ट लाबोनायाव गोबां दुखु खस्थ' सैनो गोनां जायो आरो माखासे कन्टेन्टफोरखौ लाबोनायाव गोबां रां खरसाबो खालामनो गोनां जायो। बेखौ नोजोर बोनानै गिबियाव हायोब्ला गोदान इउटुबारफ्रा मिउजिक बेकग्राउन्ड थामहिनबा साउन्डफोरखौ होआबासिनो गावनि भिडिअफोरखौ प्रमट खालामलांनानै जोबथा बुब्लियाव मोजाङै न' कपिराइट्स न' कपिराइट थानाय माखासे साउन्ड बा अडिअ'फोरखौ सानै हयै बाहायनो गोनां जायो। नङाब्ला नोंथांनि इउटुब चेनेला सा ससेयावनो स्ट्राइक फैयोब्ला बन्द जानो गोनां जागोन आरो सा ससेयाव नोंथांनि इउटुब चेनेला बन्द जानाय लोगो लोगो नोंथांनि समाज सिबिनो लानाय नोंथाङा इउटुब केरियार खालामनानै सासे रांखान्थि हालोदाव राफोद जानो जि लुबैनाय सिमां बे ड्रिम्सआ सा ससेयावनो गैया जालांगोन। बेनिखायनो नोंथांमोना नार्भास जानो नाङा मालाबा बे कपिराइटआ क्लेम फैयो। दा बेफोर कपिराइट क्लेम फैयोब्लानो दि नोंथांनि चेनेला बन्द जागोन बेबो नङा। नाथाय कपिराइट क्लेम फैयोब्ला नोंथाङा बे कपिराइट क्लेम फैनाय भिडिअ'आव जेसेबां थाखा फैसा आर्निं जागोन रेभिनिउ जागोन बेखौल' नोंथाङा मोननाय नङा। अब्ला नोंथाङा खस्थ' खालामनाय भिडिअ'नि फैसाखौ जाय सुबुंनिफ्राय एबा जायनिफ्राय अडिअ' भिडिअ' एबा मिउजिक बेकग्राउन्ड लादों बै अनारा बे नोंथांनि भिडिअ'नि रांफोरखौ आर्निं मानिफोरखौ बिथाङा मोनगोन। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय दा कपिराइट क्लेम आरो कपि स्ट्राइक बे मोननैनि गेजेराव मा फाराग दं? दा बेखौबो गोदान इउटुबारफ्रा गोबाङानो बुजिनो हाया। दा आंबो बेफोरनि सायाव बारा भास्ट नलेज गैयामोन, बांद्राय नलेज गैयामोन। जाउनाव मानसिया माबा मोनसे खैफोद जायोब्लासो माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्लासो मानसिया खायसे प्रब्लेमजों फेस जानानै खायसे गियानफोरखौ लानो गोनां जायो। दा मिजिंथियो नोंथांमोनाबो बेफोरबादिनो सामोलै चेनेलफोरखौ सालायलां जाहाथे चेनेला खम समनि गेजेराव प्रमट जायो आरो थाबैनो मानिटाइजेसन जानानै ग्र' आप जानानै नोंथाङा गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायो। लोगोसेयावनो साख्रि बाख्रि गैयै सुबुंफ्रा गाव गावनि गियान आखलखौ बेफोरबादि इउटुबनि जेरै फोसावनानै समाजखौ राफोद खालामनायजों लोगोसे गावनि रांखान्थि हालोदखौबो राफोद खालामनो हायो आरो पंगु जानाय लोरबां समाजखौबो गोजौ थाखोआव माखासे समाजनि जेंनाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों समाजनो मोनसे लेसन होनो हायो। दानिया कपि स्ट्राइक नि सायाव एसे सावरायनो लानाय जादों। मानोना कपिराइट क्लेम आरो कपि स्ट्राइकनि गेजेराव गोबां फारागथि थायो। कपि स्ट्राइकआ नोंथांनि चेनेलाव फैयोब्ला चेनेला डिसेबल एबा अजैग थामहिनबा बन्द जानो हानायनि खाबु थायो। जुदियोबा दानथामाव खेबथाम बिदि नटिफिकेसन फैयोब्ला गिनो गोनां। बेनिखायनो मिउजिक साउन्ड एन्ड मिउजिक बेकग्राउन्ड बाहायनायाव मोजाङै साग्रिद जायाब्ला नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन जानाय नङा। बेनिखायनो बेफोरखौ बाहायनायाव सांग्रांथि गैयाब्ला नोंथांनि चेनेला गोबां प्रब्लेमजों मोगा मोगि जानानै जोबथा बुब्लियाव बन्द जाहैनो हायो। जाहाथे नोंथांनि चेनेला बन्द जाया, खम समनि गेजेरावनो थैलाङा बेखौ नोजोर बोनांगोन। मानोना इउटुब चेनेल खुलिनाया गिदिर खोथा नङा। इउटुब चेनेलखौ माबोरै नोंथाङा अरायसम गोजोरै लाखिलांनो हायो बेखौ नोजोर बोनांगोन। मानो इउटुबा 3 जेनेरेसननि मोनसे पलिसि, जाय पलिसिखौ नोंथांनि फाथालथाम जोलैफ्रा नोंथांनि बे इउटुब चेनेलजों आरजिनानै जालांनो हानायनि माखासे लामा थायो। बे लामाखौ जाहाथे नोंथाङा खम समनि गेजेरावनो बन्द खालामा। बे जाबाय जेनेरेसन प्लान। दा मास मोनथामाव जुदि खेबथाम कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला नोंथांनि चेनेला कमप्लिटलि बन्द जानो हायो। नोंथांनि चेनेला बन्द जायोब्ला माखासे नोंथाङा खालामबोनाय खस्थ' खालामनाय जि भिडिअ बेफोर भिडिअफ्रा ओरैनो खहा जालांगोन। जाहाथे बै नोंथाङा सिगांनिफ्राय खालामबोबाय थानाय भिडिअफ्रा नस्थ' जाया आरो फिसा गोरोन्थिनि थाखाय नोंथांनि चेनेला जाहाथे डिसेबल जाया बेखौ नोजोर बोनानै कन्टेन्ट लाबोनायनि गोनांथि दङ। दा माबाफोर जाहोनाव बिदि मिउजिकफोर दाहार लानो गोनां जायोब्ला नोंथांनि इउटुब चेनेलनि डिसक्रिपसन बक्सआव फैनानै डिसक्लेमारनि सोमोन्दै कपि एन्ड पेस्ट लिंक होनानै दोनो। कपिराइट अर स्ट्राइक फैनाय नङा। दानिया नोंथाङा बुजिबाय कपिराइट आरो कपि स्ट्राइकआ माबोरै फैयो आरो बेनि जानथायाव थानानै जों माबोरै गावनि चेनेलखौ रैखाथि होनो हायो बेखौ नोजोर बोनानै नोंथाङा चेनेलखौ मोजां रोखोमै सामलायलांबाय
थानो हायोब्ला मिजिं लानो हायो नोंथाङाबो बुहुमनि गेदेर गेदेर इउटुबारफोर बायदि गेदेर सिमां फिसिनानै नोंथांनि सिमांखौ गोजोरै दिन्थिनो हागोन आरो गावखौनो सासे राफोद इउटुबार आरो गुनि गियानि सुबुं हिसाबै समाजाव एस्टाब्लिश खालामनो हागोन। मानोना ससियेल मिडियाया मोनसे खोब सन्मान होजानाय आरो खोब मोजां प्लेटफर्म। बे प्लेटफर्मनि जोहै गोबां मानसियानो दिनै साख्रि बाख्रि गैयाबासिनो इन्स्टाग्रामाव, इउटुबाव, टुइटाराव, फेसबुक एबा ससियेल मिडियायाव फैनानै गोबां रां लाख लाख कौटि कौटि गोरोंफ्रा थाखा आरजिगासिनो दङ। जोंबो बेफोरनि उन माखासे क्वालिटिफोरखौ माखासे गुनफोरखौ सोलोंनायनि जोहै गावखौ माबोरै राफोद इउटुबार गायसननो हायो बेखौ जों नोजोर बोनानै खामानि मावलाङोब्ला नोंथाङाबो सानसे समाव मोस्रोमबाबो मासे मोस्रोमा जेरैहाय सासे नेहाद मोस्रोम होननानै जों मोस्रोमखौ मुगैनो नाङा। मासे नेहाद मोस्रोमाबो गावनि देहानिख्रुइ देरसिन ओंखाम खालायखौ अरदावनानै लानो हानाय गोहो थायो। थिग बिदिनो मासे मैदेरखौ सासे थिफ्लिं मावोदा गोमो। थिग बेफोरबायदिनो नोंथाङा फिसा इउटुब चेनेलनि जोहैनो मोनसे समाव गोबां इउटुब चेनेल खुलिनानै नोंथाङा गावखौ एस्टाब्लिश खालामनो हागोन आरो गोबां मानसिफोरखौ नोंथाङा एंगेज खालामनानै माखासे बेकार प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै समाजाव सासे डायनामिक लिडार पायनियार सुबुं हिसाबै मोनथिजानो हागोन। दा बेखौ आं नोजोर बोबाय। मिजिंथियो नोंथांमोना बेफोर खोथाफोरखौ गोसोआव लाखिनानै नोंथांमोननि चेनेलखौ सामलायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। कन्टेन्टखौ आं बारा गोबाव लाबोनो नाजालिया। गोबाङानो इउटुब चेनेलनि कपिराइट आरो कपि स्ट्राइकनि सायाव गोबां नलेज दंखायो। आं बे भिडिअखौ जायफ्रा गोदान आरो जायफ्रा फरायसा लाइमोनफोर जायफ्रा इउटुबनि फोथाराव फैनानै गावखौ सासे इउटुबार हिसाबै दिन्थिनो नाजादों बेखौ नोजोर बोनानैसो बे कन्टेन्टखौ आं दिनै लाबोनाय जादों। आरो कन्टेन्टआ जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय खोब इम्परटेन्ट जागोन होननानै आं सानदों। मिजिंथियो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथाङा बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय। फिन आंनि गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ नोंथांमोननिसिम दैथायहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।